हाय लोगोफोर जोङो दायो दङ सालबारियाव दा सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव जोंहा रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंहा बर'नि मुंदांखा मोसाखावरि सुदेमसना रामसियारि आब'आबो नुजाथिफैगोन। बेवहाय लोगोसे गोबां रोखोमनि गोबां गेदेर गेदेर सिंगार आरो खाथि खालानि मोसाखावरिफोर मेथाइ रोजाबगिरिफोर रिंगु रामसा हारिमु मोजां मोनग्रा साफ्रोमबो मोनजाफैगोन आरो नोंथांमोनाबो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बयबो दान्दिसे रंजाफैदो आरो इन्जय खालामदो नङा होमबा नोंथां? बयबो फै होननानै खनसे बुंहर। इलिसा मामोन इलिसा बर' बिथांजोआबो फैगोन। बेनिखायनो बयखौबो रंजाफैनो थाखाय खावलायबाय। अके बयबो फै आं नै स्क्रिनाव होनानै होबाय दं जोंनि जि प्रग्रामनि बेनार बेखौ होनानै होबाय दं। नोंथांमोना आरामसे फैदो दान्दिसे रंजाफैदो। अके बाय बाय। लोगो मोनगोन जायफ्रा फैयो आरो बिपुल आरो आं थागोन। जोङो सानैबो लोगो मोनगोन नोंथांमोना।